बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों थांनाय बोसोरनि 27 जानुवारि खालारखालि भारत सरकार, रायजो सरकार आरो आखायाव हाथियार लानानै दावहा नांग्रा एनडिएफबिनि मोनब्रै हानजा एबसु आरो लोगोसे इउबिपिअनि गेजेराव बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथाया जानानै थाङो। बिनि उनावबो फिन आरोबाव बर'फोरनि गेजेराव आखायाव हाथियार लानानै दावहा नांग्रा गोदान आफाद जोनोम जाफिनदों होननानै खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बेखौ लानानै पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरनो रादाय होदों होननानैबो मिथिदों। आरोबाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि एसपि राकेश रशना बर'फोरनि फिन हाथियारजों सोमावसारफिननो गोदानै अदेबानि 14 मार्च खालाराव फोसावजानाय आफादनि सायाव गोख्रों नायबिजिरनो बिथोन होनाय जादों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि एसपि राकेश रशना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि पुलिस खुंथाया जेब्लाबो आयेन बेरेखायै जुजिनो नाजानाय बिग्रायारिफोरनि हेंथायै दावहा नांनो साग्रिदाव दं होननानैबो बुंथियो। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। मैया थांनाय 14 मार्च रबिबार खालि बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव थानाय इउएन एकाडेमि फरायसालिमायाव गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो गाजा गोमजायै थांनाय 8 मार्चनिफ्राय जागायनानै मैया थांनाय 14 मार्चसिम इउएनए फोरबो फालिनाय जायो। क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालिनि बानजायनायाव सप्तासेनि हाबाफारिजों खुंफुंनाय इउएनए फोरबो हाबाफारियाव फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव गुबुन गुबुन हाबाफारि बानजायनायजों लोगोसे जोबथा साननि हाबाफारि अदेबानि मैयानि थांनाय सानाव गोजोननि सोहोर क'क्राझार नोगोराव हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारिखौ मावफुंलाङो। मैयानि थांनाय 14 मार्च रबिबारनि फुंबिलियाव क'क्राझार इउएन एकाडेमि फरायसालिनिफ्राय गोजोननि हानजा सुरनाय हाबाफारियाव रायजो सभानि बारग' एमपि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे इउएन एकाडेमि फरायसालिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिफाननि फोरोंगिरि आरो थाखोनि फरायसाफोरा बाहागो लादों। दानिया फैबावदो थामथि खौराङाव। बावैसो सान सिगांनिफ्राय खैराबारि कलेजाव फरायबाय थानाय अंकिता पाल मुंनि सासे फरायसुलिखौ दुथां अमित भद्रआ बुथारनाय जाथायखौ लानानै खैराबारि हालामाव दुंहाव थासारिया सोमजिदों। बे जाथायखौ बिथा खालामनानै मैया थांनाय 14 मार्च रबिबार खालि खैराबारि पुलिसआ अंकितानि गोसो थोनाय सेंग्रा अमित भद्रखौ खानानै अंकिताखौ बुथारनाय जायगाखौ नायबिजिरहैदों होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला अमित भद्रआ अंकिताखौ गोबां बार मोजां मोननायनि थाखाय प्रप'ज होदोंमोन, नाथाय अंकिताया बिनि प्रप'जखौ मानिनानै लायाखैमोन। मख'नो गोनांदि खैराबारिनि थागिबि राम प्रसाद पालनि 21 बोसोर बैसोनि फिसाजोजों अंकिताखौ थांनाय 10 मार्च खालारखालि अमित भद्रआ जोबथा खेबनि थाखाय लोगो हमनो होननानै फनजों लिंहरदोंमोन। लोगो हमनाय असिलायैनो अमित भद्रआ अंकिताखौ खोमसिनि खाबु लानानै खुगायाव मथिनानै खास्रि बिस्रि बुथारदों। बुथारनाय हरखालिनो खैराबारि पुलिसआ अमित भद्रखौ खानो हादोंमोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोनदों। दानिया फैदो ब्रैथि खौराङाव। मैया थांनाय 14 मार्च रबिबार खालि बिजनी महकुमानि सिङाव थानाय दुनाली दैनि साखाथियाव थानाय बागमारायाव बेलासि समाव सानै ड्राग्स फालांगिखौ हमनो हायो पुलिसआ। ड्राग्स फालांगिखौ बावरागुरि गामिनि राजकुमार सरकार आरो दक्षिण माख्रा गामिनि रियाजुल आली होननानै मिथिनो मोनदों। ड्राग्स फालांगिरिनि आखाइनिफ्राय ड्राग्स आबुं गंनै कन्टेनार, गं 7 लांदां कन्टेनार, 2 साबोननि बाकस लोगोसेनो गंसे सामसुं मबाइल बोखांनो हादों होनना पुलिस बिफाना फोरमायदों। दानिया फैदो बाथि खौराङाव। बाक्सा जिल्लानि कुमारीकाटा दिखिया बस्तियाव थांनाय 12 मार्चनिफ्राय जागायनानै 13 आरो मैयानि थांनाय 14 मार्चसिम सानथामनि हाबाफारि लानानै मिरु दुलाराय बर्मन कछारी साहित्य सभानि खुंगा सेथि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियोदि आसामनि गेजेराव थानाय मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरखौ फोथांनानै लाखिनाया सरकारनि मावनो गोनां खामानि। बिनि थाखाय बिटिआर सरकारा अरायबो सरकारनि मावनो गोनां खामानिखौ मावलांबाय थागोन आरो बर्मन कछारी हारि जौगानायनि थाखाय खामानि मावलांगोन होनना गावनि बिबुंथियाव बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावोदि आथिखालाव हाथियार लानानै सोमावसारनाया ओंथि गैया। जुदि राजखान्थियारि खैसाराव सोरबाफोर आखायाव हाथियार लानानै सोमावसारदोंब्ला
बेनि जेबो ओंथि थानाय नङा। मानोना बर'फोरनि गेजेराव थैनि खेला गेलेनो थाखाय सम गैलिया। जुदि माबाफोर मोन्थायखौ लानानै सोमावसारनोब्ला संबिधान बायदियै सोमावसारनो नांगौ होननानै बिथाङा बुंथिलाङो। दानिया फैबावदो द'थि खौराङाव। मैया थांनाय 14 मार्च रबिबारखालि फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै बाक्सा जिल्लानि 62 नं बरमा आरो 13 नं सापागुरि बिधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोआ बाइक रेलि खालामनानै ओनसोल नाङैनो गोमसारहोयो। मख'नो गोनांदि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जाया बाक्सा जिल्लानि मुसलपुर गेवलां फोथारनिफ्राय जागायनानै बरमा आरो सापागुरि बिधानसभायाव गोग्लैनाय ओनसोलफोराव बाइक रेलिखौ खालामो। बे बाइक रेलि खालामनाय हाबाफारिखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होयो। बेजों लोगोसेनो राकेश ब्रह्म बिथाङा बुंथियो दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव देरहानायनि थाखाय रंजानाय फोरबो फालिनो थियारिसै। बे बारनि बिसायख'थिखौ मोनसे फोरबो हिसाबै खुंनाय जागोन, जेराव गासै रायजो राजाफोरा रंजागोन। बरमा आरो सापागुरि बियाबाव इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि दोलोनिफ्राय जाय बिजाथि मोनो बेखौनो देरहाहोगोन। बेवहाय दोलोनि जेबो फारागथि थानाय नङा होननानै बुंथियो राकेश ब्रह्म बिथाङा। स्निथियाव मैया थांनाय 14 खालारखालि सनितपुर जिल्लानि सिलिकाबारियाव थानाय रंजासालियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दख'रा आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै मावफारिया मावबादा खुंफुङो। मख'नो गोनांदि एबसुनि मावफारियाव मावबादाखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि बोसोनगिरि मानगोनां मुस्रि खुंग्रा सर्गियारिया। मावफारिया मावबादानि मेलाव बुंथिगिरि महरै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया बाहागो लानानै हारि दानायनि सायाव सनितपुर जिल्ला एबसुनि मावथि सोद्रोमा लोगोसे दख'रा आरो दालाइ आफादनि मावथि सोद्रोमाफोरनि सिगाङाव बेसेनगोसा बिबुंथि लाखियो। दाइनथियाव हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव मैया थांनाय 14 मार्च रबिबारखालि बिजेपि दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय थामथि खोलोबनि बिजाथि फारिलाइखौ फोसावबाय। थामथि खोलोबनि थाखाय गासै मोन 17 बियाबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावना होदों। गुबुन फारसेथिं मैयानि सानावनो एजिपि दोलोआबो थामथि खोलोबनि थाखाय मोन 13 बियाबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावना होदों। दानिया फैदो गुथियाव जोबथानाय खौरां। हादोरनि मख'जाथाव जोलुर बादायलायनायाव इन्डियान सुपार लिग (आइएसएल) जोलुर बादायलायनायाव मुम्बाइ सिटी एफसीआ देरहासार जानो हाबाय। थांनाय सनिबारखालि गवानि बाथौदा स्टेडियामाव खुंनाय जोबथा गेलेनायाव मुम्बाइ सिटी एफसीआ एटिके महन एफसीखौ 1 गलआव फेजेननानै बोसोरनि इन्डियान सुपार लिगनि ट्रफिखौ आजावनो हायो। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।